बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला सोरगिदिं समायना दैज्लां महरा बैसागु बोथोरजों समायसारो। सोमखोर बिफां लाइफां जिब जुनार दाउसिन दाउला सोरगिदिं समायना दैज्लां महरा बैसागु बोथोरजों समायसारो। खालामबाय मा जाखो आं दाना बेटारि गैया खोमा। बर' सुसो खुलुमबाय। नैबे बर' बाजारनिफ्राय बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि ब्रैथि दोरोङारि दिन्थिफुंनायनि मोनसे बाहागो। बे बर' बाजार दालाय आफादनिफ्राय बर'नि जे माइ सौनाय बे आयदाखौ बेयाव दिन्थिनाय जादों, जे माइ सौनायनि गेजेरजों माइरं दिहुननानै बर'फ्रा बायदि रोखोमनि न'आवनो जाग्रा आइटेमखौ बानायना लानाय जायोमोन। बिनि न'आव जाग्रा आइटेम माखासेफोर बेयाव गोबां दिन्थिफुंनाय जादों। जेरै नैबे अनजों बानायनाय दैनि सिथाव, जायखौ जों बुङो, बे बर'नि मोनसे मुंदांखा गोदोनिफ्रायनो जाबाय थानाय। बेयाव जाहैबाय आखाइ, बे जाहैबाय जोंनिया फिथा, बे जाबाय एन्थाब, थावनि सिथाव। बेबायदिनो गोबांथार बर'नि माखासे आइटेमफोरखौ बेयाव दिन्थिदों, जाय आइटेमफोरा दिनै जोंनि बर'नि माखासे गोदान गोदान जेनेरेसनफ्रा बारा बारा मिथिया जालांदों। बेखौनो बोखांफिननो थाखाय बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादों। नाजानायनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफोरनो दिन्थिनो थाखाय नाजादों। बेयाव जोङो नुगोन गोदो गोदाय जोंनि बर'फ्रा बाहायबोनाय माखासे माइनिफ्राय अन बानायनायनि गेजेरजों बायदि रोखोमनि माइरंनिफ्राय दिहुननाय माखासे गोनां गोनां बर'फ्रा बाहायबोनाय जामुंफोर, जाय जामुंफोरखौ जानानै जोङो बाजारनि केमिकेल गोनां मेथाइ बायदिसिना जानायनिफ्राय जों रैखा मोन्दोंमोन। दा बेबायदि हाबाफारिखौ बर' बाजार दालाय एबसुआ दिन्थिनानै जोंनि सोमखोर।